आरो जाय बे मुगिथाव माने खास्रि बिस्रि माने गाग्लोबनाय जाथायखौ प्रहलाद आरो दावराव देख्रेब बिथांमोना जिहेतु बिथोन होनानै जुदि जादों होननानै जोङो जुदि फोरमान जादोंब्ला बेखौ गोख्रैयैनो इमिडियेट प्रहलाद ब्रह्म आरो दावराव देख्रेब बिथांमोनखौ बे गाज्रि खामानि मावनाय इन्डिकेट खालामनायनि थाखाय बिथांमोनखौ गोख्रैनो सरकारा बिथांमोनखौ एरेस्ट खालामनांगौ। बिपिएफनि दैदेनगिरि माखासे गाज्रि सानस्रिनि दैदेनगिरि बिथांमोना जे बेबायदि मोनसे गाज्रि खामानि मावनो थाखाय जे बिथांमोना बेबायदि इसिङारि माखासे माने षड़यन्त्र खालामनानै रायजो राजाफोरखौ मिसगाइड खालामनानै दिनै बे रोखोम मोनसे घटनाखौ खालामदों होननानै बियो मोनसे फोरमान जादों। बर' समाजनि दैदेनगिरि बा ट्राइबेल संघनि दैदेनगिरि बिथांमोनखौ गाग्लोबनाया जथेस्थ' 100 प्रहलाद ब्रह्म बिथांमोननि आखाइ दङ, दावराव देख्रेबमोननि बेहाय आखाइ दङ होननानै रायजो राजाफोरा दिनै साफ्रोमबो रायजो राजाफ्रानो दिनै बिनि सायाव जथेस्थ' फोरमान जादों होननानै जोङो सानो। खुलुमबाय। दिनै फिन आरोबाव खेबसेबाव ससियेल मिडियानि गेजेरजों मोननैसो बाथ्रा बेवहाय जोङो फोरमायफिननो थाखाय बा फोरमायनो थाखाय जोङो फैनाय जाबाय। जिहेतु एसे आगोल थामहिनबा दिनै जोंनि माहारियारि आफाद, बर' थुनलाइ आफाद, बर' समाज आफाद, ट्राइबेल संघ बा बिभिन्न जे माहारि आफादफोरनि जे खेंफोरथिखौ नुनानै जोङो क'क्राझार ओनसोलनि थागिबि हिसाबै क'क्राझाराव दङब्लाबो जिहेतु दा फटबरजरा ओनसोलाव जे आथिखाल सोलिफुबाय थानाय जे एपिडिसिएलनि पावार प्लान्ट जे गायसननायनि जे बाथ्राखौ लानानै जे बे मोननै गामि फाग्लिजरा पार्ट 1 पार्ट 2 बे मोननै गामिनि जे थासारिखौ लानानै जे थांनाय जे मैया जे दुंहाव मोनसे थासारि जानानै थांदोंमोन, बे दुंहाव थासारि जानायावखौ लानानै दिनै माहारियारि आफादफोरा जिहेतु जे खेंफोरथिखौ होदों, बे खेंफोरथिखौ नुनानै जोङो जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। आरो दुखु मोननायल' नङा, जे बिथांमोननि जे मुगैथाव जे माने मानबता गैयै मोनसे आखु, जों बिथांमोनखौ जे गाग्लोबनाय, माहारि आफादखौ जे गाग्लोबनाय, बे गाग्लोबनायखौ जों निन्दा खालामो। जाय जाथाया जिहेतु जानो नाङामोन, जाय जाथायखौ लानानै सारा दिनै बर'नि जिहेतु रायजो राजाफोरा साननो हनो गोरों व्यक्तिफोरा दिनै गोबां दिनै बिनि सायाव सरसा खालामदों। आरो बिनि थाखाय दिनैबो जोंबो जिहेतु बे मोनसे जाथायखौ लानानै जों निन्दा खालामो। मानोना बर' थुनलाइ आफादनि आरो बर' थुनलाइ आफाद बायदि मोनसे बर'नि माहारियारि गोथार आफाद, बे गोथार आफादनि दैदेनगिरिफोरखौ आखाइ होनाया जोबोद इनाय मोनसे खामानि। आरो दिनै बर' समाजबादि आफाद बा ट्राइबेल संघबादि मोनसे माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरखौ जे आखाइ होनानै जे गाग्लोबनाया बे मोनसे निन्दा खालामजाथाव आरो मुगैजाथाव मोनसे जाथाय होननानै जोङो फोरमायगोन। मानोना बेवहाय दिनै जुदि जों बुङो निरन्जन ब्रह्म बिथांखौ बुनाय माने जोङो बर' माहारिखौ बुनाय, आरो अम्बिकागिरि बिथांखौ गाग्लोबनाय माने बुनाय माने बर' थुनलाइ आफादखौ गाग्लोबनाय होननानै जोङो साननानै लानो हायो। मानोना बिथांमोन बायदि जे आफादफोरानो दिनै बर'नि जे जोंनि समाजखान्थि, रांखान्थि जौगानाय गासैबो बिथिंखौ बे आफादफोरा दिनै बर' हारिखौ बिथांमोना दैदेनो। आरो जाय जे आफाद, बे बिथांमोना जे फोरमायनानै लादों, जे बिथांमोना गावसोरनो क्लियार खालामनानै लादों जे आथिखाल बे बासबारि ओनसोलनि बे दुंहाव थासारिखौ लानानै बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला बिथांमोना जथेस्थ' भाबै गामिनि रायजो राजाफोरनाव बिथांमोना कनसेन्ट लानानै बे हाबाफारियाव सोलिबोफुबाय थानाय बे हाबाफारिखौ माने दुंहाव थासारिखौ खबर लानो होननानै बिथांमोना जिहेतु थांदोंमोन। बिथांमोना रायजोनि सुख दुख, अभाब अभियोगखौ बिथांमोना खबर लानो होननानै थांदोंमोन। नाथाय बेखिनियावनो जे माखासे जिथु सोमावसारारि बिथांमोना जे माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जे अन्याय भाबै, इनाय भाबै बिथांमोनखौ जे गाग्लोबनाय, बे गाग्लोबनाया जोबोद मोनसे मुगैथावथाव मोनसे हाबाफारि जादों होननानै दिनै जोङो बुंगोन। आरो बेखौ लानानै जोङो दिनै खावलायनो लुगैदों जे बासबारि ओनसोलनि गासै थागिबि रायजो राजा
आरो गासै बर' माहारिनि मेलेमजिबि साननो हनो गोरों बिथांमोना जाहाथे बिनि सायाव गोथौ सरसा खालामो आरो बिनि सायाव मोनसे माबा डिसिसन जिहेतु बिथांमोना साननायनि गेजेरजों बिथांमोना लाबोयो जोङो बेखौ दिनै आसा खालामो मानोना दिनै जोङो मोनसे बाथ्राखौ बेवहाय एड खालामनो लुगैगोन इउथ बिपिएफनि दैदेनगिरि बिथां प्रहलाद ब्रह्म बिथांखौ गले गले मुं खारिबाय थानाय जोङो जानो गोनां जागोन मानोना प्रहलाद ब्रह्म बिथाङा जिहेतु साननै सिगां बिथाङा जे भाषण होदोंमोन बिथाङा जे रायजोफोरनि सिगाङाव जे बिबुंथि लाखिदोंमोन जे बनेन मोसाहारि एक्स एमएलए मानगोनां बिथां आरो टिसिएलसिसिनि मानगोनां चेयारमेन उत्तम हाज'वारि बिथांमोनखौ गाग्लोबनांगौ बिथांमोननि सायाव अयथासार खालामनांगौ बिथांमोनखौ माने जे हुमखि होनाय बुथारनायनि बे बाथ्राखौ होखांनायनि उनावनो बे बाथ्राखौ बुंखांनायनि उनावनो बिनि अखानायैनो जिहेतु बे मुगैजाथाव जिहेतु जाथाया जादोंखाय जोङो दिनै मोनसे दाबि खालामदों जों सरकारनाव दाबि खालामगोन जे प्रहलाद बिथांनि मोनसे बे इन्डिकेटआवनो प्रहलाद ब्रह्म दावराव देख्रेब बिथांमोननि जे बिथोनावनो बे मुगैथाव जे आखला जादों आरो जाय बे मुगैथाव माने खास्रि बिस्रि माने गाग्लोबनाय जाथायखौ प्रहलाद आरो दावराव देख्रेब बिथांमोना जिहेतु बिथोन होनानै बिदि जादों होननानै जोङो फोरमान जादोंब्ला बेखौ गोख्रैयैनो इमिडियेट प्रहलाद ब्रह्म आरो दावराव देख्रेब बिथांमोनखौ बे गाज्रि खामानि मावनाय इन्डिकेट खालामनायनि थाखाय बिथांमोनखौ गोख्रैनो सरकारा बिथांमोनखौ एरेस्ट खालामनांगौ बिनि थाखाय जोङो दिनै गोख्रों भाबै जोङो सरकारखौ नारसिननाय जायो दा जोङो नुदों जे जोंनि रायजो राजा बिथांमोनहा हयथ' जोङो सानो मा जोंनि नर्मेल जाहाथे सिम्पल जोंनि बे फाग्लिजरा गामि दरनैनि रायजो राजा बिथांमोना हयथ' बे खामानिखौ मावनो गोसो गैयामोनब्लाबो माखासे गाज्रि सानस्रिनि बिपिएफनि दैदेनगिरि माखासे गाज्रि सानस्रिनि दैदेनगिरि बिथांमोना जे बेबायदि मोनसे गाज्रि खामानि मावनो थाखाय जे बिथांमोना बेबायदि इसिङारि माखासे माने षड़यन्त्र खालामनानै रायजो राजाफोरखौ मिसगाइड खालामनानै दिनै बे रोखोम मोनसे घटनाखौ खालामदों होननानै बियो मोनसे फोरमान जादों दा बिनिखायनो जोङो सानो इयुनाव जाहाथे आरोबाव बेबायदि मुगैथाव जाथाया जाया बिनि थाखाय जोङो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ जोङो सांग्रां खालामनो थाखाय सांग्राङै जोङो सोलिनो थाखाय जोङो खावलायनाय जायो बेयो जौसेयाव जौसे स्पष्ट बियो जौसेयाव जौसे राइट होननानै जों सानो मानोना दावराव देख्रेब बिथांमोनहा जेरैबायदि जे रायजो राजाफोरनि सिगाङाव बिबुंथि लाखिदों जे नंथारै बाथ्राखौ माने खालार फुननानै नंथारै बाथ्राखौ बिथांमोना साजायनानै गावसिनि राजनिति बा पलिटिक्सनि लाबनि थाखाय बिथांमोना ओरैबायदि मोनसे माने थासारियाव लांबाय बे थासारिखौ साजायनानै बिथांमोना गावसोरनि जे पलिटिक्सखौ आदाय खालामनो थाखाय रायजो राजाफोरखौ मिसगाइड खालामनानै रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे षड़यन्त्र दावराव दावसि दुंहाव थासारि लाबोनो थाखाय सोरखौबा गाग्लोबनो थिननाय सोरखौबा बुथारनो थिननाय सोरखौबा पेट्रल लुनानै जिउ फोजोबनानै लानो बेबायदि मोनसे थासारिखौ बिथांमोना क्रिएट खालामनानै जिहेतु दिनै बिथांमोना गावसोरनि बिबुंथियावनो होनदों दा बे हिसाबै बे जाथाया जादोंब्ला बर' माहारिनि जिहेतु बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बर' समाजनि दैदेनगिरि बा ट्राइबेल संघनि दैदेनगिरि बिथांमोनखौ गाग्लोबनाया जथेस्थ' 100 प्रहलाद ब्रह्म बिथांमोननि आखाइ दङ दावराव देख्रेबमोननि बेहाय आखाइ दङ होननानै रायजो राजाफोरा दिनै साफ्रोमबो रायजो राजाफ्रानो दिनै बिनि सायाव जथेस्थ' फोरमान जादों होननानै जोङो सानो बे बाथ्राखौथ' जोङो मैया दाख्लैनिफ्रायनो बुंगासिनो दं जोंनि मानगोनां गोरों गोरा दैदेनगिरि बिथांमोना बुंगासिनो दं सरकारनिफ्राय बुंगासिनो दं जे थाखानाय गामिनि जे गामि दरनै फाग्लिजरा पार्ट 1 आरो पार्ट 2 बे थाखानाय गामि दरनैनि बाहाय खुनु सासेबो मोनसेबो न'खरा थाखानाय हा हुआ जेबो नस्थ' जायाबालासे आरोबाव थाखानाय हा हुनि अनगायै 300नि बांसिन 300नि बारा बिगा हा बेखौ बारलांनानैसो 300निबो बारा गामिनि बाहेरायाव थानाय हा बारलांनानैसो बे पावार प्लान्टखौ जितु गायसननायनि थांखि लादोंब्ला बेवहाय खुनु दिन गामि दरसेयाव थानाय बा गामि दरनैयाव थानाय
खुनु सासे न'खरा खुनु सासे मानसिया खुनु गामिया एफेक्ट जायाबालासिनो बे पावार प्लान्टखौ जिहेतु गायसनगोनखाय बरंस बेवहाय दिनै बे गामि दरनैनि मानसिल' नङा कटबरजरा ओनसोलनि थागिबि रायजो राजा जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला बयबो लेखा रोंनाय रोङै बे ओनसोलाव थानाय सुबुंफोरा बे पावार प्लान्टआव जिहेतु खामानि मावनानै जोंनि बेकार जेंनाफोरा जिहेतु सुस्रांजागोन बे बाथ्राखौ नोजोर बोनानै जोंनि साननो हनो गोरों मानसिफोरा दिनै बाथ्रा बुंगासिनो दं बरंस सरकाराबो बुंगासिनो दं बेवहाय बिटिसि सरकार आरो आसाम सरकारा जे बुंगासिनो दं बे पावार प्लान्टनि दारै खुनु जोंनि गामिनि रायजो राजाफ्रा थोजासेबो खहा जानाय नङा नस्थ' जानाय नङा बरंस जोंनि रायजो राजाफ्रा बेवहाय लाब जागोन जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला एबा लेखा गोरों सुबुंफोरा लेखा रोङै मानसिफोरानो जा रोंनायानो जा बे पावार प्लान्टआव खामानि मावनानै गावनि न'खर जौगानाय समाज जौगानाय बे बिथिङै खामानि मावनो हागोन होननानै जोंनि रायजो राजाफोरखौ बुंगासिनो दं दा बे हिसाबै जोंनि बे गामि दरनैनिल' बाथ्रा नङा इन्टायार गासिबो कटबरजरा ओनसोलनि बा क'क्राझार ओनसोलनि रायजो राजाफोरानो बेवहाय थानानै खामानि मावनायनि सुबिदाखौ जोङो मोननो हागोन बा बेनि जोङो सुबिदाखौ जोङो लानो हागोन।